परबतजरा जनजाति सेवाश्रम आफादा फन्द्रगाव ब्रह्म मन्दिराव अखा आंखालनि थाखाय एम्बुखौ हाबा होदों। कक्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारिनि सिङाव थानाय फन्द्रगावआव थानाय ब्रह्म मन्दिराव मानै एम्बुनि गेजेराव मासे एम्बुखौ हौवा गोदान महरै अनारु मुं होनानै लोगोसे हिन्जाव गोदाननि मुंखौ सनाथि ब्रह्म मुं होनानै गाजा गोमजायै हाबा होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे परबतजरायाव अखा हानो रोङैनि एबा जोबोर रानस्राव बोथोरनि थाखाय बे एम्बुनि हाबा होनाया जादों आरो फोथायदों दि बे हाबा होनाय फुजाजों अखा हागोन। परबतजरा जनजाति सेवाश्रमनि आफादगिरि बनजित ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फैजों मिथिनो लानि। दिनैनि जोंनि जे हाबाफारि बे जोङो गासै परबतजरा जनजाति सेवाश्रम अल परबतजरानि मोनसे आश्रम आरोखि बेयो ब्रह्म मन्दिर आरो शिव मन्दिर। दा बेवहाय आगोलनिफ्राय बहु गोबाव जाबोदों। दा बेवहाय जोंनि परबतजरानि गुरुफ्रा आरोखि ब्रह्म धोरोम गुरुफ्रा शिव भक्त गुरुफ्रा बुंदों जों बृहत परबतजराखौ जोङो नोजोर होनो हानाय नंलिया, खारन जोङो बासबारि आन्चलिक कमिटि दं हिसाबै बिथांमोननो जोङो गथायनानै होबाय आरोखि होननानै बे मथा मथि 10-15 बोसोरनि आगेनो बेखौ जोंनो होलांदों आरोखि। दा बिनिफ्राय जोंहा आन्चलिक वाइसै कमिटि दंमोन नालाय, दा बिनिफ्राय जोंहा नैबे कमिटिखौ सालायनो थाखाय मोनसे साब कमिटि सेवाश्रम कमिटि नांगौ हिसाब जानायलाय दा बेहाय जोंखौ गोरों गोराफ्रा आंखौ 1990 निफ्राय बे आफादगिरि मासियाव फज'नाय जादों आरोखि। दा बिनिफ्राय आङो बहुद खस्थ'यै जों सालायबोदों। दा नेहाथारि बिथिङा बारा जायाखै, आंनि उनाव सानै साथाम नेहाथारिया सोलायनाय जादों, अब्लाबो बिथाङा दिनैसिम 10-12 बोसोरसोल' जादों आरोखि। अब्लाबो जोंबो माने कमिटिखौ सोलायनायसो होननानै एबसुनि स्टुडेन्ट इउनियन बिथांमोनजों सावरायलायनायनि गेजेरजों मथा मथि 1-2 बोसोरसो थाथ'दोंमोन आरोखि जिरायनानै। दा बिथांमोनहा बेबादि लेथें फेथेंखौ नुनानै आबार आं सेक्रेटारि नेहाथारि बिबानाव 12-14 बोसोर दङमोन आरोखि। दा बिनिफ्राय बिथाङा थाथ'थोंसै। दा बिनिफ्राय जों नैबे आयजनखौ लानाया जाहैबाय जोंहा माने गिलु बालु माने बे मुलुग संसारा माने बोसोर फ्राय 11-12 मास बोसोरसेयानो जानोसै होनजागौ आरोखि। अखा थोबसे गैया। जों कृषकनि थाखाय दाउसिन दाउला दंफां लाइफां दुनिया हाहाकार जाजोब्बाय, असान्ति जाजोब्बाय। दा दैज्लां बोथोर जाबाय, दा बिनि गेजेराव अखा थोबसेबो गैया हिसाबै दा जोंनि सायाव जोंनि बासबारि एलेखानि रायजो राजाफ्रा जोंखौ एसे बुंबाय थादों आरोखि। बेयाव कमिटिया माब्रै दङ, मोजां दंना गैया होननानै जोंखौ खबरा खबरि खालामनानै नेहाथारि बिथांजों आंजों सावरायलायनायनि गेजेरजों जोङो एबसुनि मावखुलियाव बिथांमोनखौ नेताफोरखौ लानानै गोरों गोराखौ लानानै जों सावरायदों आरोखि दाखालि एसे आगोल। दा बे सावरायनायनि गेजेरजों हयथ' जों प्रत्येक गामिनि गावबुरा गोरों गोरा गियानिगिरि बिदिखौ लानानै सावरायनाय जाबाय जे जोङो फैगौ जे 1 सप्ताहनि आगे माने बुद्ध पुर्निमा दङ, राभा सम्प्रदायनिफ्राय शिब मन्दिराव होगोन, ओमफ्राय जोंबो नैबे ब्रह्म मन्दिरावनो बे मोनसे आयजनखौ खालामगोन जाहैबाय आरोखि मोननैजों मोनसे ज' रायलायनायनि गेजेरजों। दा बिनिफ्राय मा खालामनांगौ माने गोदो परम्परा जोंबो मिथिलिया। आं बे समाव 12-14 बोसोरल' बैसोमोन आरोखि। बेवहाय एम्बु हाबा होदों होननानै जों मिथिदों। बे समाव जों गुरुत्व गैयामोन, अब्लाबो बेखौ जोङो मिथिदों होननानै खोनादों होननानै दा जोंखौ बे एसे एनै मिथिनायफ्रा जोंनि उपराव बे खामानिखौ मावनांगौ होननानै जोंखौ बिथोन होदों आरोखि। दा बिनि गेजेराव जों रायलायनायनि गेजेरजों जाबायबो मोजाङैनो जानानै नैबे जों दिनै बे आयजन खालामनाया जोंनि ब्रह्म धर्मजों नियम नितिजों आहुतिखौ होबाय। एम्बु हमनानै माने जोङो मोजाङैनो हाबाखौ होबाय जोंनि ब्रह्म धर्म नियम निति हिसाबै। आरो बिनिफ्राय जोङो राभा सम्प्रदायनिफ्राय शिब मन्दिराव बिथांमोनहा माने बिसोरबो गाव गावनि धोरोमखौ लानानै गोरों गोराफ्रा पुरहितखौ लानानै बिथांमोनहा नैबे दा आयजनखौ खालामनाय जादों आरोखि। मा मा हारिनि सुबुंफ्रा दिनै बे फुजायाव बे जयग' होनाय हाबाफारियाव बाहागो लादों? बेवहायथ' जोंनि बर' आरो राभा मोननै जाथिनि आरोखि। नोंथांमोननि थांखिया मा बे फुजा नोंथांमोननि जयग' होदों बेयाव एम्बुखौ लानानै गुबै थांखिया मा? गुबै थांखिया माने जाहाथे इसोर भगबाना जोंनाव अननानै बोर सारस्रिथों। बेखायनो बे एम्बुनि हाबा होनाया बिथांमोना जाहाथे बिमा देबि गंगानियाव
आर'ज गाबनानै जाहाथे मुलुग संसारनि अखा हायो सान्ति जायो जों जाहाथे बयबो मानसि बा जिब जुनार बेफोर जाहाथे थांनानै थायो आरो जोंनि थानांगौ राहा लामा आबाद खिथि मावनांगौ बेफोर जाहाथे जोंनाव बे समायाव जोंहा बेफोरखौ मोनो बेखौनो जों इसोरनाव आर'ज गाबनानै जों बेनि आयजनखौ खालामनाय जादों आरोखि खारन जों बासबारि आन्सलिक कमिटिल' लायाखै जोंनि गोजौ लेभेलनि नेता कर्मिफोर दङ डिस्ट्रिक्ट कमिटि पटबजरानिफ्राय दा बिथांमोनखौ जों निमन्त्रन खालामदों आरोखि बिथांमोना फैनानै दंफैयो दा जाहाथे जोंखौ लुबैदों ओमफ्राय जोंनाथ' नैबे मन्दिरा गायसननाया 1980 सन 1980 औ ओमफ्राय आं 1999 निफ्राय आं जरित दङ आरोखि दा बेखायनो जों बहुद खस्थयै सोलिनानै दङ बिथांनि आंजों दा जों प्रत्येक फोरबोखौ जोङो 5 बैसाग जोंनि गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जोनोम सानखौ जों फालिबाय थायो आरोखि जों इसिबां हायाब्लाबो जों रायजो राजानि इसिबां मदद मोनाब्लाबो जों बे दायित्वखौ पालन खालामगासिनो दङ आरो बेनिफ्राय जोङो गोदोनिफ्राय जों ओरैनो थायाखै जे जों जागायावनो सासे एमएलए दंमोन पटबजरानि एमसिएलए दंमोन बिथांमोनखौ जों आवेदन निवेदन खालामनानै जों बिराद मोनसे काकति मिनति हिसाबै जों मोनसे एप्लिकेसन लिरनानै होदोंमोन मन्दिरनि उन्नतिनि थाखाय मोनसे खालामना हो होननानै दा ओमफ्राय एमसिएलएनोबो जों बेखौ बारे बारे होनदोंमोन जागोन होननानै जों जेबो गुरुत्व लायाखै क'क्राझारावबो थांनानै जोङो आगोलनि सरकारनिफ्राय हाग्रामा साननियावबो जों बारे बारे खेबथाम खेबब्रै जों आवेदन निवेदन खालामनाय अनुरद खालामदों जागोन होननानै नेता कर्मिफोर एमएलए इएम फैनानै बिराद आयजन खालामनाय समाव जाक जमगै बिथांमोनहा खोब सभा समिति खुंलायनानै मोजां बुंलांदों बुजायलांदों खिन्थु दिनैसिम जोंनियाव जेबो जोंनि डेभेलपनि थाखाय बिथांमोनहा खुनु गुरुत्व लायाखै आरोखि दा आंनि अनुरद जाबाय जानानै थांबाय आसा खालामो नैबे दानि जोंनि जे गोदान बिटिआर सरकार प्रमद बर' सारा जाहाथे जोंनि ओरैनिफ्राय जाहाथे जों बिथांमोननो अनुरद खालामनायाव नोजोर होनानै मिडियानि गेजेरजों बिथांमोना जाहाथे बेफोरखौ नोजोर होनानै जों जाहाथे बे एफा गिदिर बृहत पटबजरा जगन्नाथ सेबाश्रम ब्रह्म मन्दिर आरो शिब मन्दिर बेखौ जोंनि मोजांनि डेभेलपनि थाखाय बा मोनसे खुलुमनो थाखाय नायथावथाव जुदि मोजां खालामना हरो बेखौनो आङो बिथांमोननिसिम आर'ज गाबनानै आं